Morning Shillong, Meghalaya. दा 5:30 बाजिबाय उफाय गैया सिखारनांबाय शुटिं दङथ' शुटिंनि मेकआप खालामनांसिगोन आफ्टर 5 minutes माने आं 5:30 खालामनो नागिरदोंमोन ओमफ्राय एक्ट्रेसआ मा होनो ब्रास खालामनो नागिरदों स' माबाबाय आरोखि दसे थाद'नोसै एकदम नै खोमसिहाङैनो बिराद मोजां नुदोंना पार्पलनो everyone good morning welcome back to my Mediyon YouTube channel आंनि चेनेलाव नोंथांमोन गासिखौबो बरायबाय आं भिडिअस होनो हायो गोबाव एसे लेट जाबाय थायो मानो होनबा आं एसे बेस्थ' थायो नोंथांमोना मिथिखायो माने एडिटिंनि थाखाय एसे समा प्रब्लेम जाबाय थायो जिखुनु जाया आङो दा दंफैयो शिलंआव ओमफ्राय शिलंनिफ्राय जों आसामिस शुटनि थाखाय फैदों जेनेबा ओमफ्राय आसामिस शुटखौ आङो हानायमानि एसे दिन्थिनोसै एक्चुअलि मा होनो बियो मा होनो मिउजिक भिडिअ नङा प्रि वेडिं शुट ओमफ्राय बेयाव फैदों जा जोङो आङो हानायमानि लकेसनखौ दिन्थिनो नाजानोसै जों जे जायगायाव थाङो बेनि माबाखौ लकेसनखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय थ'दो होनब्ला ¿Qué voy a hacer? ¿Qué hay? Apa deh? Try nih, book first time shoot. Hah? Gimana recording kau ni? You know I'm a vlogger. अच्छा. Kan kaya? बेयाव शुट मोनसे लानो नागिरदों आंबो फैबाय हाग्राबारि गेजेरजों वाह डेन्जार हाग्राखा सयथि मा होननाय आंलाय बोरैजों थाबायला बोरैजों मोनहैनाय मिन्थिलाय आंलायसो आं बा हिर' गादलेनलाबाय Didi, hi question. Hi. My video Korea se. Hero. Morning how much shooting power right do? Give you your time power. কিন্তু আজি মই নতুন দেখ পাইছে udah location sampai जोङो डेन्जार गुसु एकदम थान्दा लागिছে दादा एकदम थान्दा लागिছে बटल আছে दे दिदी दादा जब यहाँ है ओमफ्राय नै जोङो दा थांगासिनो दाउखियाव लामाया एकदम खाथार खुथारथार आं दिन्थिबोबाय थानो हायासै नोंसोरजों डाइरेक्ट फैबाय आङो
ओंखारनो दिन्थियासै आयौ आं गैला उन्दुयै सेस जाबोजोब्बाय मा होनबावनो आरो उफाय गैया जों दा लकेसन चेन्ज खालामबाय जों बेयावनो थागोन ओइ इटु जायगानि नाम कि दाउकि न' दाउकि होननाय जों जायगायाव फैबाय नैबेयाव एकदम बे हाजोसो ओमफ्राय खिन्थु खुवा नुजोब्बाय बोरैबा बे हेंगिं ब्रिजआव थांगोन जों नैबाव बे हेंगिं ब्रिजआव थांगोन जों ओमफ्राय माबा मोनसे सुइट खालामगोन ओमफ्राय नोङो কি হৈ আছে পল কিবা খবৰ নেকি क्या बोलो কি খবৰ एकदम मजा फिलिंग्स मजा इटु बर' नाजाने खिन्थु क्या कर रहे हैं क्या ब्लॉग हेलो मैं पहले बहुत बार आ चुका हूँ इन लोग घुमाने के लिए लेके आया हूँ नॉट लाइक दैट इसलिए मेडियन पहले घुमा नहीं इसलिए घुमाने के लिए लेके आए हैं नो मेडियन हमको ज्वाइन किया है मोमेंट अंदर यस माइकल दीप फोटोग्राफर फॉर मोमेंट अंदर मेडियन हमको ज्वाइन किया है एज ए मेकअप आर्टिस्ट हमने स्नो पैडिंग में नहीं उसको फोक है ना अभी फोक है कल तो अभी भी बाकी है हाँ we will stay here so जों डिनार लान्च खालामनि दे ओमफ्राय नै जों फुङाव ब्रेकफास्ट खालामखांनायनि उनाव नै दासो 3:00 जोङो चावमिन जाबाय मानो होनबा जों ओंखाम एरि जानानै लायोबा जोंनि टाइमा वेस्ट जायो लस जायो ओंखायनो जों जाया आरोखि ना नेक्स्ट सोलिगासिनो Wow. Morning. Hello. Good morning everyone. नै बुंजाबाय बिराद बार बारदोंलै गोजांसोबाय सुनसान रावबो गैया नै दाबो बेयाव जोंनि टिम मोनसे मानसि उन्दुदों जों दा दङ ओमफ्राय नै जोङो दा मा होनो फुङावहाय सिखारनानै फार्स्ट स्टार्टिं बे शुटखौ बेयावनो खालामबाय जोङो शुटखौ जागायजेननो बे स्टार्टिंमोन दै ओमफ्राय जोङो उनावहाय बेलेगाव थांसिगोन आरो नै बे अन्थाइ ओरैबादि लामा होननानै मोनसेबो गैखाया बे दैयाव थांनो थाखाय जानला मोनला गावबागाव लामा बानायनानै थांनांगौ आरोखि जा अन्थाइ गिदिर लांदां लुंदां खाले आयु ओमफ्राय नै बे आन्टिया बे जाय मानसि एक्ट्रेस मिन्स एक्ट्रेसखौनो होननांसिगोन बिनि बिमा आरोखि ना ओमफ्राय बियो सिरि गोग्लैदों ओमफ्राय आं रावनोबो दाखिथा ओमफ्राय नालाय आं खोन्थायासै खोन्थानो होआखै आंखौ सिरि थाबाय आरो बे दैयाव सफैनो थाखायनो एफा खस्थ' थाबायनो फैबाय आरोखि जों आयौ ओमफ्राय दैयाबो जा गुसु आयबाथाय न'आवसो नै जों थानाय न'आ नै बेनो जों बनो हटेल बे हटेल आरोखि जों थाबाय आरोखि एकदम शिलंनिफ्राय 3 आवार्स लादों नामाथाय सफैनो बेवहाय मैया शिलं थांदोंमोन जों दाखालि शिलं थांदोंमोन ओमफ्राय मैया हाइबो सफैबाय vale कुछ नहीं लोकेशन क्या तू दुनिया ना mana lagi naik look at this is a very beautiful couple Dengai somniफ्रायनो नोंखौ आं हास्थायो Masa beautiful ओमफ्राय बे दैयाखौ भिडिअ'आव फिसा नुयो खिन्थु बिराद आरोखि ओमफ्राय दैया नै ब्लु आंखौ लिंहरदों माने मानि थाखाय लिंहरदों इभेन I don't know आंनि रायज्लायनायखौ बिदि सानसेनो आं मोनथिला माने माथो मालाबा बुंनाय जायो मालाबा रायज्लायो आनफर्चुनेटलि जोंनि न'आवहा बुदोंसो रायज्लायनाय दे खिन्थु आंनि लोगोफोरा स्पेसियेलि बुदों रायज्लायग्रा नङा बेखौ मा होनगोन आंनि लोगोफोरा स्पेसियेलि बुदों रायज्लायग्रा नङा ओंखायनो आं बारा बुदोंखौ एसे थाबथाबाय नायगासिनो नङा आं बुदों रायज्लायखायो न'आव हेंगिं ब्रिजआव फैबाय वार्निं
Do not break the नै नायनाला ये oh it's all wow hanging bridge सफैबाय नै गिलायलाङो एसे मावलायलायो नालाय माबायाबो मा होनो दालाङाबो मावलाय ओइ माव थ' के hey ओमफ्राय नायलाय इदि गाखोदों आं जा गाखोसोनो लुबैबाय नै इदिखौ नाय आं गाखोगौ इदिखौ नायलाय जा मोजां गाखोना फैयो मालायसो गैया आं गाखोनो लुगैसिबाय गाखोलांनांसिगोन इदिखौ दा थांबा जों बै थांसिगोन जोंनाव सानैबो सानानै जोङो दा नैबेखौ गारनानै एकदमबारे नाव गाखोनानै जों एसे गोजानाव थांनो नागिरदों बै थांनो रुमा नै रुमनिफ्राय ओंखारबाय जों ओमफ्राय ड्रेस चेंज कर अभी क्या चाहिए अभी वो क्या है बोटिंग करना है हाँ रिवर के बीच में हम लोग आगे जाएंगे हाँ मतलब यूं मिलेगा क्या है ओके है मेरे पास चलो आगोल तो माथा काबुल जलदा होगा तो ओमफ्राय जों दा नावजों थांनोसै नावजों थांना बबेबा जायगायाव थांगोनथाय आं जेबो मिथिया माने কি দাদা কিবা ক'ব লাগে নেকি বড় শিকাব লাগে নহলে থাঙ্গ अबे जायगायाव थांगोन एकदम जेबो मिथिया आं थांफाग्राल' माने बर' ओइ मोनसे दं लेटेस्ट टिचार बे जोंनि टिम मोनसे माने बेयाव जों साब्रै बैयाव साबा वाव उधर लगा देने का बोला इधर सब उतरेगा तो हम दोनों सिर्फ जाएंगे एकदम इधर लोगों ने सबसे पहले बात कर दिया हां उधर जाओ फाइनाली गाखोनानै फैखांबाय जों सफैबाय ओमफ्राय जों अन्थाइबारि दङ माने बिरादनो ओमफ्राय बेयाव मोनसे शुट लानो नागिरदों बेयावहाय एकदम अन्थाइ गोजा माने जायफोरनाखि फैदों बिसोरथ' एकदमबारे मोनथिखाबाय माने मोनथिखायो माबायदि लकेशना मोजां नंगौ नङा नै बेयाव एकदम अन्थाइ गोजा ओमफ्राय एकदम नै दैया बिराद मोजां ब्लु ग्रीन बिदि आरोखि जिखुनु जा जों बेनिफ्राय आरो दावखोबावगोन दसेनि उनाव मोननै मोनथामसो शुट लालांग्रोनोसै ऐसे ही सेल्फी में दाथ' जों बेनिफ्राय ओंखारफिननोसै माबाय जोङो बे दाउखिनिफ्राय जोङो दा मैया फैदोंमोन मैयानिफ्राय जोङो दा एकदमबारे माबायाव थांफिनसिगोन जोङो मा होनो शिलं आबि शिलं जाहैगोन ना दादा आबि जोङो दा थांफिनसिगोन ओमफ्राय बेनिफ्राय more than 3 hours ओमफ्राय थांनोसै थांनानै माबायदि जायो नोंथांमोननि दिन्थिनोसै ओमफ्राय नै जों दा फैनानै शिलंनि पुलिस बाजारावहाय सफैबाय माने गारिनि साउन्डफोरानो बिराद दिगदार खालामदोंमोन ओंखायनो भइस अभार होबाय रायलायनायखौ बारा मोजां खोनायाखैमोन बेखौ नोंथांमोना गाज्रि दामोन दा जोङो शिलंनि पुलिस बाजाराव मोननै मोनथामसो शुट लानोसै आरो फैदो बेरायनो शिलं एकदम गुसुलै दा ini gue suka hai biar beda gue susah nih bang zangi shoot nih tapi orang lagi dari gue start kalau lagi shoot Malaysia naik shoot lagasnya leo nih ayo akan mau bayang nak guzang mau gitu Malaysia jangan pernah mikir lu sama Galaxy kan maan bau nih Iva kudung sore kan goodbye undu punya naik karangan salelang habis kan sampai 11 dah sore kan mendeng 11 sampai